दिनैनि फोसावनाय एचएस आनजादनि फिथाइखौ लानानै जोबोद गोजोनदों आरो रंजादों। इन्सपायर एकाडेमिया बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हुजुवानि इन्सपायर एकाडेमिया दिनै फोसावनाय हायार सेकेन्डारि आनजादनि रिजाल्टआव 100% उथ्रिसार जानो हादों। बेखौ लानानै जोबोरैनो गोजोननाय फोरमायदों एकाडेमिनि गोरायुं गुलशन गयारिया। मिन्थिनाय बादिब्ला दिनै फोसावनाय रिजाल्टआव बिगियान आयदायाव गासै 30 फरायसाफोरा आनजाद होनायनि गेजेराव गासैबो फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसारदों। बेनि गेजेराव गासै 15 फरायसाफोरा स्टार मार्क मोननो हादों। फारसेथिं आर्ट्स आयदानिफ्राय 19 फरायसाफोरा आनजाद होनायनि गेजेराव 10 फरायसाफोरा सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हादों आरो गुबुन 9 फरायसाफोरा नैथि थाखोआव उथ्रिसार जानो हायो। दिनैनि बे रिजाल्टखौ नोजोर होनानै इन्सपायर एकाडेमिया फैगौ बोसोरनि आनजादाव आरोबाव साबसिन फरायसाफोरा उथ्रिसारनो हागोन होननानै मिजिंथिबावदों गोरायुं गुलशन गयारिया। खुलुमबाय। गिबियावनो बडलेण्ड बुब्लि चेनेलनिसिम जोंनि इन्सपायर एकाडेमिनिफ्राय गोजोननाय आरो साबायखर बावनाय जाबाय। लोगोसे बिथांखौ जोंनि बे ओनसोलाव जोंनि बे एकाडेमियाव बरायनाय जाबाय। जोंहा दिनै टटेल 49 स्टुडेन्टसा होदोंमोन। बेवहाय साइन्स स्ट्रिमनिफ्राय जिहेतु जोंनि कलेजा साइन्स आरो आर्ट्स स्ट्रिम दङ। स' साइन्स स्ट्रिमनिफ्राय जोंनियाव टटेल 30 स्टुडेन्टसा होदोंमोन आरो 30निफ्राय टटेल 30 जनानो पास जादों। बिथांमोना फार्स्ट डिभिजन मोनदों आरो बिथांमोननि गेजेरनिफ्राय टटेल 16 स्टुडेन्टसा 16 जन स्टुडेन्टसा स्टार मोननो हादों आरोखि। स्निफ्राय जोंहा 19 स्टुडेन्टस होदोंमोन। 19निफ्राय जोंहा फार्स्ट डिभिजनाव 10 जन 10 स्टुडेन्टस आरो सेकेन्डआव 9 स्टुडेन्टस। जों जि आसा खालामदोंमोन बेखौ जों मोननो हादों। नाथाय जोंहा एसे दंबावोमोन आरोखि आरो जाय गथ'खौ जोङो सानदोंमोन बिथाङाबो मोनदों। नाथाय एसे मार्क्सनि थाखाय बे थालांदों आरोखि। आरो बिथाङा होनदों मा बियो पेपार कल खालामगोन। 1 मार्क्सनि थाखाय बिथाङा डिस्टिंसन मोननो हायासै। लोगोसे बेबायदिनो सानैसो दङ जायफोर एसेनि थाखाय थालांदों आरोखि। आरो बिथांमोना पेपार कल खालामगोन होननानै जोंनि सिगाङाव फोरमायदों आरोखि। दिनैथ' जों जोबोद गोजोननाय मोन्दों। बोसोरफ्रामबो जोंनि कलेजनिफ्राय मोजां रिजाल्ट जों दिहुननो हादों। थांनाय बोसोरबो जोङो डिस्ट्रिक्टनि मादाव टप 8 जों दिहुननो हादोंमोन साइन्स स्ट्रिमाव। आरो बेबायदिनो जोङो बोसोरे जाहाथे दिहुनलांनो हायो बेखौ जोङो अबंलावरिनियाव आर'ज गाबो आरो जों जोंनिफ्राय जिखिनि नाजानाय होगोन बेखौ जोङो 100% नाजानाय होगोन आरो होबाय थागोन होननानै जों फोरमायो आरोखि। जोंनियाथ' दाबो एडमिसन लानाया सोलिगासिनो। टटेल जोंहा दा 60 स्टुडेन्टसो फैबाय। लोगोसे फैबाय थागोन दाबो जागासिनो। ओनसोलनि स्टुडेन्टसफोरखौ जोङो जोंनियाव फैनो खावलायदों आरो जोङो दा बर्थमान फ्रि एडमिसन होदों। जाय बिथांमोना न'खराव रांखावरिनि गोबां जेंना दङ बिथांमोना एसे सावरायनानै जुदि जोंनाव एडमिसन लाफैयोबा बिथांमोना फ्रि एडमिसनबो लानो हागोन। जों गोबां गथ'खौ माने दा फ्रियै फरायहोदों। दा बेबायदिनो सोरबाफोर माने सुबिदा लुबैयोब्ला जोंखौ कन्टेक्ट खालामनो हागोन। बे आगोलाव जों जेरै मोन्दों बा देग्लाय जों जि मोन्दों बेनिफ्राय जोङो बांसिन मोजां रिजाल्ट जागोन होनना जोङो फोरमायो आरोखि। मानो होनबा जोंनि नाजानाय जोंनि नांथाबनाय बेखौ जोंनि फेकाल्टिफोरनि नाजानायखौ नुनानै बे आरोबाव मोजांसिन जाबावगोनखौ जों आसा खालामदों आरोखि आरो जाबावगोनखौ जों गेरेन्टि होदों आरोखि। जोंनिया दा एडमिसन सोलिगासिनो। दा फार्स्ट इयार एडमिसना 10 तारिखसिम जों लानाय जादों। खारन जोंहा दर्पन पर्टेलावबो जों सोनांगौ नालाय। बेखायनो जाय बिथांमोना बा जाय फरायसाफोरा फैनो गोसो बिथांमोना जोंनाव एडमिसन लाफैनो हागोन। आरो जोंनियाव दा एक्सपिरियेन्सड टिचार्स दङ। लोगोसे हस्टेल फेसिलिटिस दङ गार्लस एन्ड बयस बथ। स' जाय बिथांमोना गोसो गुदुं जादों बा रिजाल्टखौ नुनानै सोरबा फैनो गोसो जादों बा इन्सपायार्ड जादों स' जोंनि बे इन्सपायार एकाडेमियाव फैनो हागोन आरोखि। गोजोन्थों।